गिबियावनो आं मिडिया नायगिरि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। दिनै निजे फुंबिलि जे समाव जे हगमाबिल लाइमोन क्लाब लाइब्रेरिनि बानजायनायाव जे फैगौ बैसागु फेस्टिभेल जे खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों, बिनिनो दिनै लाइखुन्था गायसननाय आरो बे लाइखुन्थाखौ गायसननो लाइमोन क्लाब लाइब्रेरिनिफ्राय हांख्रायनाय बायदि जोंनि समाज सिबियारि बिथां मनरन्जन ब्रह्मखौनो हांख्रायनानै लाबोनाय जादों आरो बिथाङा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोबोरैनो मोनसे एनकारेजमेन्टखौ होलांदों आरो फैगौ जे बैसागु फेस्टिभेल खुंनायनि नामाव बिथाङा गावनि जे मोनसे कन्ट्रिबिउसन बिथाङा होलांदों 30,000 जे क्लाब फेस्टिभेलनि थाखाय आं बिथांनिसिम जोबोर साबायखर जासिदों आरो फैगौ बैसागु फेस्टिभेला ओरैबायदि मोनसे मेहेरगोनां खुंनाय जायो जोंनि बे हगमाबिल गामियाव, माने दिनैसिम फैयै फैयै खुंजेननायनिफ्राय 28 बोसोर आगान होबाय आरो बेवहाय सबसे मेहेरगोनां कालारफुल मोनसे जोंहा हाबाफारि बेवहाय लानाय जायो। दिनै कालसारेलि प्रग्राम, लिटारेरि प्रग्राम आरो बेवहाय माखासे स्पर्ट्सनि जे हाबाफारि बेफोरखौबो गासै लाजोबनानै साननैनि हाबाफारि जों बे फेस्टिभेलखौ खुंफुंनाय जायो आरो बेहाय गामियैनो बयबो बाहागो लायो गाजा गोमजायै आरो मोजाङैनो मोजां बारहोहरनाय जायो। दा फैगौ एप्रिल दाननि 18 आरो 19 साननैनि हाबाफारि मेहेरगोनाङैहाय जोङो रंजालि बैसागु फोरबो बरायनाय हाबाफारिखौ गुबुन गुबुन बोसोरनि बायदियै बे 28थि खेब रंजालि बैसागु फोरबो बरायनाय हाबाफारिखौ जों बेखौ खुंफुंनो थाखाय थागथियारि खालामगासिनो दङ आरो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं गिबियाव दिनै जोंनि जायनाखि लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ मावफुंना होफैनायनि थाखाय लाइमोन क्लाब लाइब्रेरि जानानै जोंनि ओनसोलनि सासे मुंदांखा फालांगिरि मानगोनां मनरन्जन ब्रह्म बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे समाव आं साबायखरखौ जासिहरदों। लोगोसे बिथाङा जोंनो बे फेस्टिभेलखौ खुंफुंनायावहाय अनसुंथाइ महरै 30,000 जोंनोहाय अनुदान हरगोन होननानै बिथाङा बुंलांबाय। बेनि थाखाय आं क्लाबनि जानानैहाय गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावनाय थाबाय आरो लोगोसे नोंथांमोननि गेजेरजोंहाय फोरमायहरनो लुगैदों जे जोङो बे रंजालि बैसागु फोरबोखौहाय 28 बोसोर सिगांनिफ्रायनो जुरिजेननानैहाय देग्लाय 28 खेब जानो थांगासिनो दङ आरो थांखिया बेनो जे जोंनि गामिनि गोजोन आरो खौसेथिखौहाय जों माबोरै गोजोरै लाखिनो हायो, बेनो गिबिसिन उद्देश्य। बेनि अनगायै आरोबाव जोंनि इयुन जोलै गथ' गथायफोरखौ जों सोलोंथाइ बिथिंनि फारसे माबोरैहाय जों जौगालांहोनो हायो, गेलेमु बिथिंनि फारसे, कालसार बिथिंनि फारसे बोरैहाय जोङो जौगालांहोनो हायो। लोगोसे जोंनि जोंहा गामियाव समाज मोननै दङ, ब्रह्म समाज आरो बर' समाज। बे समाज मोननैखौ लाफानानै खौसेथियै जोङो क्लाबा माबोरैहाय दैदेनलांनो हायो, बे नोजोरखौनो बिथा खालामनानै जों बे रंजालि बैसागु फोरबोखौहाय बरायहोबाय थानाय जादों आरो उद्देश्य आरो निस्सय बुंनानैबो लानांगोन जोङो बे हाबाफारि खुंफुंबोबाय थानायनि गेजेरजोंहाय जोङो गोबांथारै मुलाम्फाबो मोनदों। आं बेखौहाय बुंनानै लागोन, मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंनि गामियावहाय गमामायैनो गोजोन खौसेथिया जोंनाव आगोलनिफ्रायनो मोजाङै मोजां सोलिबोबाय थादों। लोगोसे आरो फरायसाफोरनि बिथिङावबो दिनै जोंनि गामियाव गोबांथार गोरों गथ'फोर ओंखारबाय, गेलेनाय बिथिङाव गोबांथार जों दावगानो हाबाय आरो कालसार बिथिङावबो जों नांगौ बायदियै दावगानो हादों आरो आं बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेरजों फोरमायहरनानै आंनि बे सुंद' हाबाफारि हिसाबै जोङो फार्स्टआवहाय थुनलाइयारि बिथिङाव जों बादायलायनाय लागोन, बेनि उनाव कालसार प्रग्राम दङ, जोंहा गेलेमु बिथिङाव दङ आरो जोंहा समाज मोननैजों लानानै जोंहा मोनसे बेंखन सावराय बिमुं होनानैहाय जोङो बोसोरफ्रोमबो जोंनि गामिनि गासैबो बिथिंनि फारसे जों सावरायनाय लायो आरो बे सावरायनायनि गेजेरजोंहाय माखासे थांखिफोर आजावनानै जोङो क्लाबाहाय बोसोरफ्रोमबो खामानि मावनाय जायो आरो बेबायदिनो जों देग्लायबो बेफोर हाबाफारिखौहाय लानाय जादों। आरो लोगोसे जोङो 19 तारिख खालि जोंहा फुङावहाय खौसे बैसागु मोसानाय बा बैसागु बरायनाय जोंहा बे हाबाफारि दङ आरो बेनि उनावहाय जोंहा अपेन सेसन, बेवहाय जों माखासे आलासिफोरखौहाय गेदेमाफोरखौहाय जोङो बाव आलासि महरै हांख्रायनानै जोङो अपेन सेसन गेवलां मेल खुंनाय जागोन।